खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTC गोरोबथा सानखौ मैयानि सानाव क'क्राझार ग्रीनफिल्डआव आरो गोबां साब डिभिजनफ्राव फालिनायनि अनगायैबो BTCनि बायजोआवबो BKWSI आरो UPPUआ जथायै BTC गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मैया जानानै थांनाय बे BTC गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनायजों लोगोसे गोबां खोथा होलांनायखौबो नुनो मोनदों। बिथाङा फोसावनाय बादिब्ला BTCआव लामा दालां बानायनो थाखाय 1,000 कौटि रां हरनाय जागोन आरो BTCनि 15,000 लाइमोनफोरनो 2 लाख रां अनसुंथाइ, नैथि खेबनि थाखाय गोदान दिल्लीयाव बागुरुम्बा मोसाहोहैगोन आरो चेन्नाईआवबो बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनो थाखायबो रां हरगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गिबि मन्थ्रिया। मैयानिफ्राय जागायजेनबाय 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादा। नाथाय मैयानि गिबि सानावनो बेले-बेजे आरो दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला सिपाझार गरुगुदि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजाद मिरुआव बेले-बेजेया सोमजिदों। मानोना आनजाद मिरुआव आनजाद जागायनाय समसिमहालागै सोंथि बिलाइया सौहैयाखै। सोंथि बिलाइखौ थि समाव सौहैयैनि जाहोनखौ लानानै फरायसाफ्रा आनजाद लिरनायनि टाइमा बारग'लांनानै 10:50 रिंगासिम सोंथि बिलाइखौ मोननो हायाखै। जायखौ लानानै जायगानि सुबुंफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा-बिफाफ्रा फरायसालिनि मोखाङाव धर्ना हाबाफारि लानानै थासारिखौ दुंहाव खालामो। रिपर्टनि बादिब्ला 1 घन्टानिबो बांसिन सम गोबावजों सोंथि बिलाइया सफैनायनि थाखाय बै आनजाद मिरुनि समखौ बारायनानै होनाय जादों। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला आनजाद मिरुनि सोंथि बिलाइखौ हरनि समाव चिपाझार पुलिस थानायाव दोननाय जादोंमोन नाथाय फुङाव सोंथि बिलाइनि थफ्लाखौ थानायाव मोननो हायाखैमोन होननानै मिथिहोदों। गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों धुबुरीनि हालाकुरा ओनसोलाव सासे आइजोनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन 3 गोब्राबैनो जोखोम जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गोबारै फैनाय गंसे ट्राक गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव गोर्बोआव थानाय आइजोआ जायगायावनो जिउ खहा जायो आरो गारियाव गाखोनाय गुबुन 3 ड्राइभारजों लोगोसे 2आ गोब्राब जोखोम जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय आइजोखौ लिजाथिया आरो जोखोम जानायफोरखौ सुभाजित साहा, अनजलि माझी आरो दिलीप बिन होननानै सिनायथि होदों। जाथाय जानाय लोगो लोगो गोब्राब हालोदाव जायगानि सुबुंफ्रा देहा फाहामसालियाव थिसननाय जायो नाथाय सासेया जायगायावनो जिउ गोमायो। स्कुल गेम्स फेडारेशन अफ इन्डियानि दैदेननायाव खुंगा 69थि नेशनेल स्कुल गेम्स 2025-26 नि 19 बोसोर सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि बक्सिं बादायलायनायखौ कर्नाटक रायजोनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव बेंगालुरु नोगोरनि सेन्ट क्लेरेट कलेजाव थांनाय 5 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेननानै 9 फेब्रुवारिसिम खुंफुंनाय जादोंमोन। बे बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि 4 बक्सिं गेलेगिरिफ्रा सायख'जानानै आसामनि सा 17 सोद्रोमानि हानजायाव थिसनजादोंमोन आरो हादोरसानि जानानै गेलेनो खाबु मोनदोंमोन। आसामनि हानजाया बे बादायलायनायाव 2 ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। बे देरहानायफोरनि मादाव उदालगुरि जिल्लानि लाइमोन हौवासा बक्सिं गेलेगिरि सान्दिप बसुमतारी बिथाङा हौवासाफोरनि 69 निफ्राय 75 किल'ग्राम गिलिर खोन्दोआव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। दिनैनिफ्राय हाफ फाट्टा होनाय होन, सेंग्रा सिख्लाफोर बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो अनसुंथाइ होनाय होन, गरिब दुखियाफोरनो अनसुंथाइ होनाय होन बा बेनि उनाव सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। बिनि उनाव जोङो सेनियर सिटिजेनफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बिनि उनाव जोङो बे हेन्डिकेप मानसिफोरनो अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदों। बेफोर खामानिया दिनैनिफ्राय जागायसिगोन। बेनो आंनि थाखाय बा BTC रायजोनि थाखाय गोजोनथाव खौरां। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आरो हाग्रामा सारनि डिसप्ले डिजिटालजों जि डिसप्ले खालामनाय आरो BTCनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जेरैबायदि हाग्रामा सारनि जि खामानि मावबाय थानाय बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो सान्थिनि थाखायबो बिथाङा खोथा बुंबाय आरो उन्नतिनि थाखाय आरोबाव 1000 कौटि आरो आनएमप्लयडफोरनि थाखायबो डिक्लेयार होबाय आरो माखासे डिक्लेयार होबावदों। बेयो जोबोद मोजां बाख्नायजाथाव जादों। दा बिदिनो जेरैबायदि जौगाबाय थादों आरोबाव जौगानायनि हाबाखौ जोङो तीव्रथार हिसाबै जोङो मावनो हागोन हाग्रामा सारनि नेतृत्वआव। जेरैबायदि हाग्रामा सारनि जि थांखिमोन बे थांखिखौ 5टा मोनबा जेनाखि गेरेन्टि स्किम बे गेरेन्टि स्किमखौ दिनै जोङो साबा खुरियै जोङो हाफ फाट्टानिफ्राय रेभिनिउ फरेस्टनिफ्राय लानानै सेल्फ हेल्प ग्रुप, आनएमप्लयड, बेनिफ्राय डिसेबल, बेनिफ्राय सेनियर सिटिजेनफोरनि थाखाय जेरैबायदि होखानाय
थिखानाय दं बेखौ जोङो होजोबनो हाबाय। ब्लक वाइसआव टारगेट लानानै आनएमप्लयडेडआथ' मोनसे ब्लकआवहाय 100 जन खरि, बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआ 833 खरि, आरो बिदिनो 100 जन माखासेफ्राबो डिसेबोलफ्राबो आरो बे माबाफ्राबो सेनियर सिटिजेन गासैबो बिदिनो जों समान मोनफ्रोमबो ब्लक हिसाबै समान 40टा समस्थियाव बयहाबो समानजोब बेबायदि होदों।